गिबियावनो खुलुमनायखौ बड'लेण्ड बुब्लिनि मानगोनां बिथां खौरां लागिरि आदानिसिम दिनै बे खैफोदनि समावहाय नुजाथिफैनायनि थाखाय जों लिंहरनाय मथे नुजाथिफैनायनि थाखाय साबायखर बावहरबाय। जों बेयाव दहमै जोङो खौरां फोसावनो नागिरनायनि जाहोनानो बेनो जोंना क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा ब्लकनि बा दतमा पुलिस थानानि सिङाव गोग्लैनाय जोंनि बे सुराखाटा गामिनि मुस्रि लक्ष्मन ब्रह्म आरो मिस मुस्रिमा रेबिका ब्रह्मनि फिसाजो दुइसिन जिरिना ब्रह्मआहाय जोंना बिनानावहा मिथिस' मोनै गोब्राब बेरामजों भुगिनांनानै दं। दायो बेखौ जोङो गुवाहाटि मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालावहाय जोङो फाहामथाय होगासिनो दं। दा बे फाहामथाय होनायावनो जोंहा जों गोरिब न'खरनि मानसि जानायलाय जोंहा गोबां रांनि मोगा मोगि जानांगौ जानानै फैदों। बेनिखायनो बे बिनानावखौ जोङो मोजाङै मोजां बा गाहाम देहायाव लाबोफिननो थाखाय जों नोंथांमोन रायजो राजा बा बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि गासै बिथांमोननियावहाय जोङो बेखौनो खर' गंग्लायै जोङो एसेबाबो जा हायो अनसुंथाइ बिनो सानदों। मानो होनना बुङोबा नोंथांमोननि थाइफा थाइनै एसे अनसुंथाइजोंनो जानो हागौ जोंनि बिनानावा खैफोदनिफ्राय बासायनानै मोजां देहा मोनफिनो बेखौनो जोंनिफ्राय हास्थायनाय आरो जों बिनानावखौ फाहामथायनि थाखाय जोङो क'क्राझारावहाय लांदोंमोन आरो बेनिफ्राय बेहायबो जों हायै बायदि जानायखाय जोङो बेसरगाव लांदोंमोन आरो बेनिफ्राय जोङो हाथारै ओरैबायदि सिरियास कन्डिसन जानायनि थाखाय जों गुवाहाटि मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालावहाय जोङो दायो लांनाय जाबाय आरो जिहेतु जोंनि दा बे जा नैबे खैफोदाव भुगिनांदों बे न'खराहाय जोंना थाखा फैसाबो बांद्राय बिदि एभेलेबेल नङा। बेनि थाखायनो जों दा बे खैफोदनिफ्राय बिनानावखौ जों बासायनो थाखाय नोंथांमोननिफ्राय जोङो थाइसे थाइनै रां अनसुंथाइ बिनाय जादों। नोंथांमोनहा बयबो जा हायो थाइफा थाइनै गावबा गावनि गोसो मथे अननानै हरबानो जाबाय बिनानावनि गाहाम देहानि थाखाय। बिनानावनि गाहाम देहाखौ जोङो हास्थायनानै जोंबो जोंनि सुराखाटा सानख्लाबनिफ्रायबो बा जोंनि सुराखाटा गामिनिफ्रायबो जों हाजासे जों अनसुंथाइ होबाय। नाथाय बे जोंनि अनसुंथाइ होनायाबो जोंनि थाखाय बे बिनानावखौ फाहामनायनि थाखाय थोजासे जायाखिसै। बेनिखायनो जोङो बे बड'लेण्ड बुब्लि नायगिरि रायजो राजा नोंथांमोन बा जोंनि बड'लेण्डनि गोबां गेदेर गोलाव नोंथांमोन बा जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' साराबो अननानै बे बिनानावनि गाहाम देहानि थाखाय एसेबाबो अनसुंथाइ हरबा मोजां जागौ जों बेखौ जोंनिफ्राय मिजिंथिनाय थाबाय आरो। दा मा खालामनो रायजो राजा बयबो दिनैहाय आंनि फंबायनि फिसाजो दासिमबो लोमजागासिनो दङ। क'क्राझाराव लांबाय बङाइगाव लांबाय फाहामथाय होनो हायाखिसै। जेराव बे फंबाया गायग्रा दब्लायसे हा गैया, मोसौ मासे गैया, फाननाय बायनानै सिकित्सा लानो। बेखायनो आं बिनिनो बिमायं जानानै बयबो रायजो राजाफोरनि सिगाङाव मोनसे अनसुंथाइ लुबैदों। थाइसेयानो हक थाइनैयानो हक बे बिमायंआ गोदान जिउ मोनफिननानै गावनि सोलोंनांगौ सिक्खा बिद्या बेफोरखौ सोलोंनानै अरायबो जौमोन थाखोआव आगान सुरलांफिननो हायो। बेनि थाखाय आं दिनै बयनियावबो रायजो राजाफोरनाव गले गले अनसुंथाइ आर'ज बिनानै फोजोबनाय जाहैबाय। सरकारनि सायाव माबाफोर बुंनांगौ दं नामा? सरकारनि सायावबो आं बेखौनो लुबैदों जे गोरिब न'खर बेखौ नुहुरनानै जाहाथे एसेब्लाबो सरकारा बे बियायं फिसाखौ नायफानायाव हेफाजाब खालामनो हायो। बेनि थाखाय आं दिनै बिमायं जानानै गले गले खावलायनाय थाबाय आरो। मा बेमारजों भुगिनांदों? ओरैनोथ' बिनि बेमारा जों आगोलाव नुनाय मथे खर' रुथोन होननानै बुङोमोन आरो जों। दा बेखौ जानायावबो अजाजोंबो नायदों डाक्टारजोंबो नायदों। बिनिफ्राय बिनि बेमारा सायावनिफ्राय सिङाव हाबलांदों। दा बेखौ जोङो नायसेयावबो हायाखिसै आन्दायबाय राहा लामा गोथेबाय। बेखायनो दिनै सरकारनि सायावब्लाबो रायजो राजाफोरनि सायावब्लाबो आङो फिसाब्लाबो अनसुंथाइखौ गले गले खावलायहरनो थाबाय दै रायजोफोर।